खन्थाइनि मुं गोसो। खन्थाइखौ लिरदों माइज्लि रानि ब्रह्मआ। गोसो गोसो गोरबो सिंनि दैसानि दैयाव गोग्गो सानस्रिनि गोग्गो दैखौ स्राय स्राय बोहैबाय थानो होब्ला गुबुंले सानस्रिनि गुबुंले दैया गाव गावनो दैसानि सेर सेर थाबथानानै दिमोल जानानै थालांखागोन। नाथाय जेब्ला बे गोग्गो सानस्रिनि गोग्गो दैया बोहैनो एंगारगोन, अब्ला दैसा जिंनि थाबथानानै थानाय मैला दैया गोग्गो सानस्रिनि गोग्गो दैखौबो गुबुंले खालामलांजोबगोन। अब्लालाय मानोथो गोसो सिंनि गोग्गो दैनि बोहैनायखौ होबथानो? बोहैनो हो स्राय स्राय, जेरै हाजोनिफ्राय गोग्गो दैनि निजिराया बोहैयो स्राय स्राय, बिब्दिनो। बेवनो दं अनज्लायनाय, बेवनो दं खौसेथि, बेवनो मोनगोन अख्रां गंसे बायदि गुवार गोसो, गुबुनखौ अननो हाग्रा गोसो, थास' बिलाइनि दै बायदि साननैसोनि बे जिउआव गावजों गाव गोरोबलायनो हानायासो, गावजों गाव फोथायलायनो हानायासो गुबै धोन, गुबै दौलद। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।